हामबाय नरक आनियाराव फायै जे सिनि सेबक खालायनाय रकनि संगठनाव तै आबुनि बाहाय बुहाय अबस्थायाव दं तथ्य नना हाना बागै नरक फानन बागै नरक YouTube चैनल आं नरक न खाकुफुर सिबायते हामबाया फारे नरक बिस्कामा किसा सानाय एबं जे दाबु नाय दंनाय मो चैनल न जत मो त्रिपुरा हाकातरनि दाखौ बुहुकजोंल' आं हामबायबो आं सानाय जों त्रिपुरासा एमप्लयिज फेडारेशन 1922 6 तारिख जुलाई खुमलुंनि नवाई ऑडिटोरियम बुआग्रा चिनी राजा प्रदुत किशोर देवबर्मा बिनि थानसा नि सामुनो नाहारे आव जों सेबक खालायनाय बदलाव थानसांना नांगौ हनै 7-8टा संगठन जदनो साक-साकनि संगठन सबाई जों थानसा फायग्या बनि परे आफुनि सिमी जिनि टीएफ दफानि साथे दफानि काहामनि नाहार मुंनो नाहारे जों सामुं खालाय दङ जों सेबक खालायनाय एक्चुअली जों सिनि सेबकनि जेमन कर्मचारिनि मानथाय सप्ताय साक-साकनि सुबिदा जों आबनो वानसुकिया सिनि नाहार मुं हुंखाय दफानि जे सामुं खायनाय बदल जों बरफ दङ खाबाय खै समर्थन खायो एवं जों आरो सामुं दङ आव अजराव आं ओ टीएफ सेबक खायनाय बदलनि बारजा यासागै सामुमा खायमानि गै सिनि जेफ्रु 6 तारिख जुलाई 2022 सालाव जे सिनि प्रेसिडेंट डॉक्टर सुनील कलय तंमानी बो खरकसा यूनिवर्सिटीनि डॉक्टरेट एवं पीएचडी कंप्लीट खायमानि परे बिनि बारजा ब्लाइखै आईएमडीओ बांमानि बागै बो लेंलामा मानहारका बनि परे थांनाय लास्ट ऑफिस लेफुंगा ब्लॉकनि कॉन्फ्रेंस हॉलाव त्रिपुरा हानि 10टा डिस्ट्रिक्टनि डिस्ट्रिक्ट कमिटी ब्लॉक कमिटी सारा त्रिपुरानि जत जिनि सेबक खालायनाय थुमसाखाय आसुगलायमानि बिसिंतै बर' सर्वसम्मति क्रमे जतदिन त्रिपुरा आसा एमप्लयिज फेडारेशननि राज्य सम्मेलन यासाक जरा मो सामुंनो खालायनाय बागै आं बारजा रेखा आं उलेन देवबर्मानो आबोनि बागै दाबुक सारा त्रिपुरा बिभिन्न जों सिनि टीएफ नो ब्लाइखौ उरुखै सामुं खालायनाय दङ इनका साथनि जे बांलादेश आबो हायनि तै नै सालाय तंमानि बिसिंगो आबो दङ तेखे नंनि टीएफ तेखे आबो हाय सापोर्ट दाखाय सामुंगा बाहायके तांगानि कोनो जाब्लाय नुनो कगला आबो हाय दं अच्छा बेलाखे हामबाय निनि जे आना कक समाने ब्लाइखै कठिन आबोनि उत्तरदिना हायफानो सिनि टीएफ आबोनि वानसुकमार दां न सायखनाय त्रिपुरा हायनि जत कुंथै बारानबो आं सायखनाय त्रिपुरासा एमप्लयिज फेडारेशन आं बसकानो साका मो त्रिपुरासा एमप्लयिज फेडारेशन बा सेबक खालायनाय तो साधारणत जिनि सेबकनि डीए बा प्रमोशन बा ट्रांसफर मेटारनो बिसे वानसु हायफानो जों कुंथै बारा सेबक खालायनाय रंने वानसुमाखाय ताइसा अन्नान्य सेबक खालायनायनि थेके फेरजा तांगै जों दफाना हामजानाय आबोनि बागै जिनि बुआग्रा त्रिपुरा मथानि फाउंडार बुआग्रा प्रदुत किशोर मानिक्य जिनि नाहारमुं बिनि नाहारमुं सब समयनो मो कुंथै बारा रत्न बरंनि मानथाय प्राय 75 years जिनि हाक माजाक
sini tongmung kemajak, sini kanmung kemajak, sini musuhmung, sini resapmung, जों प्रशासनिक যত জায়গানো ডিপ্রাইভ তাঙ্গি হিংকাই যে দাবু ইলিগেল মাইগ্রেন্ট বাংলাদেশি আরো হিন্দু মুসলিম বা তামসিংগাম অন্যান্য যতনো যে जोंसिनरो बेआइनिभाবে যে हाबफैमानि आबरकनो नायतुगै रुतुगै कारिनान बागै सिनि इन्डियानि होम मिनिस्टार भारतनि जे केन्द्रीय सरकारनि बाबेनो आबो सार्कुलार ओंखा 19 तारिख मार्च आबोनो जों खाबाय खुबबायनो समर्थन खायो হয়তো जों सेबक खालामबा प्रकाश्य लामायाव हरमाया फानो जों मरेलि फाइनान्सियेलि যত দিক দিয়ে सिनि सापर्ट दङ बुवाग्रानि যেহেতু जों बुवाग्रानि वारियर्स सेबक खालामनाय हिसाबै tahu je buwagra je truk je samkhai tongaro abo আচ্ছা অব হংকাই je ekotong ni tai je ekotong man balok tong actually 아버니 베파로 모노 디에프니 पखंगै आं सानामुसुनो जोंनायदि 1967 त्रिपुराहो पुइल्या राजनैतिक बदल आसे तामनि बागै आसे हिंखाय मो खुंथाय बारारो जे राजतंत्र बैमानि परे चिनि बुवाग्रा महाराजा वीर विक्रम किशोर मानिक थैमानि परे जों बेलायखाय पिरिं परा आफ्रो मो दफानो संसदानि तिसान बागै आसे माने आफ्रो सिमि तावसु जरा এবং চিনি টিটি এডিসি মানমানি বছর পকলমান গাজী ও জাগা নরংনি যে সিংমানি বুয়াগ্রা ত্রিমুখী যে চুক্তি মাইমানি আবতো सामपासिगौ जों खामालगनाय गायसा मानि माना हंगाय जोंहाबो खालगै नासिङै माननाय जोंनि पुइद दङ बुवाग्रानि जे चुक्ति आबो सालसा रुपायन उंनाय आबोनो नाहारिनो जों पुइद थाङै दङ खामालगनाय दाबो जे जों खालगया हंगाय हयतो माना दंफानो मायाङै थाङो आबोनो जों खालगै थानसाखै दंनानै आबो जोंनि जनगण रकनि मावान सुनाय asa te kaisa sung ke tahu kisa बलायखाय हामबाय नरक जे कक्टर सुनानै आव इउट्यूब फेसबुक माध्यमे किसे मिसा दङ जे सिनि लिडार्सफ्रा बिसेसकै सिनि लिडार्सफोरा जोंथ' त्रिपुरा मथानि वारियर्स बुवाग्रानि वारियर्स ब्रादारहुड अर्गानाइजेशन त्रिपुरा एमप्लयिज फेडारेशन आव ब्रकनि कक्नतो जों तामो सानाय गारान्टिनि अक्का बरक ओपन पलिटिकलनि एमडीसी एमएलए मिनिस्टार इएम हायफानो जों ब्रकनि थानायाव अबनो कयमुं मानारगौ जों खुंथाय बारानि मानथायनो साननानि बागैसे जों थांचाखै सिरखौ नायनानै अ जागाव नोंखायो आंखाया आंखाय तामनाय आन्दोलन खायो नोंखाय अंखया आबोथ' सानानि कगया हायफानो आव जतनो खालगै कक सालायमानि बिसिंतैनो थांचा खालायै जों संग्रामाव मा नखनाय जिनियाव जे थांचा थुमसा आरो नहैते जों जुदिनो किसिमिसा कुरबुइ थाङाखै आफ्रो तामुनाय जिनि फानबेलनाय ओंखाय जिनि मोखां सलिया जे बेआइनि बाबे आरो फाइ दंनाय जोंनो सुसन खालायनाय बरफ आजागाव तैबो उसकुप माननाय आ उसकुप जाते बरंनो रियाखायनो बागै जों जतनो खामालकनाय जों थानसानि फारसे मा थांनाय जों आबाहायराव न बख्रगति सेयावै खुनजुगायावै जों आव
केबो जुदि नाव फाइङै दंखाय बर'खौ निजिनो रेक्टिफाइ खाय आंखाय अबनो कबंनाबो समो ओ जागा लिडार्स बाय लिडार्स जुदि बितर की दं तमानि लिडार आनि लिडार्स लगे बरक दंगो ते ख्रक्सा लिडार्स लगे बरक दंगो उलखाय जनगण रक आंतिना हासल नथाय जाते आंति इंडिया जनगण रक जतनो थांचा खाय जों सिने आन्दोलन सिसा आंखाय तिसान बागै वानसुक नानि बागै आं जतनो थानिबो बयहर nong tao TM ni tike lukolong na tao je ni tong jora ni bising te lukolong tao ko bo nong ni buskan ni sam lo tao ya fin na bo i wang su tong ओ त्रिपुरा हास्टेनि सिनि कुंथाय बागा उन्थुम जे बुवाग्रानि वारियर्स उन्थुम जत नैथानि त्रिपुरासा एमप्लयिज फेडारेशन TF नि उंगै आं एस ए प्रेजेन्ट बारप्राप्त सभापति हिसाबै मनो कबंनानि मुसुमो जों सिनि दफानि फिउचार सिनि दफानि तंथाय सिनि दफानि कालचार सिनि दफानि जे कमाजाखा अबरकनो जों फिरबनानि बागै आव ओ जागा बिनि ग्रुप हियावै जों फिउचारनि गाहामनि नाहारै थांचा बायनानि बागै जतनो आगुबै फायनानि बागै मनो आनि कबक